हाय लोगोफोर, नोंथांमोना माबोरै दं? आसा खालामो दि नोंथांमोना मोजाङैनो दङ। दिनैनि भिडिअ'आव जिअ'नि कलार टिउनखौ माबोरै सेट खालामनो हायो बेनि सोमोन्दै एसे फोरमायनो सानदों। नोंथांमोना मिथिजोबनो थाखाय भिडिअ'खौ जोबजासिम नायो। नोंथांमोना गिबियावनो एसएमएसआव थांनानै 5, 6, 7, 8 नाम्बाराव ब्लक लेटारजों ZT टाइप खालामनानै सेन्ड खालामनायनि उनाव नोंथांनि 2-3 सेकेन्डसनि उनाव एसएमएस रिप्लाइ मोनसे फैगोन। बेनि उनाव नोंथांमोना जा मेथाइखौ मोजां मोनो बे मेथाइनि नेमखौ डाइरेक्ट टाइप होलायनानै हो। आंनि फेभरेट सङा जाबाय दसे उनाव एसएमएस रिप्लाइ फैगोन बिथांमोननिफ्राय। आंनि टाइप खालामनाय मेथाइआ फैखाबाय। स' 1 रिप्लाइ हरनांगौ, रिप्लाइआव 1 हरनांगौ। रिप्लाइ हरबाय। बेनि उनाव सेलेक्ट जाबाय कलार टिउन बायदियै सेट खालामनो थाखाय आरो खेबसेबाव 1। बेनि उनाव मोनसे एसएमएस दस्रा नाम्बार एसएमएस फैगोन। बे एसएमएस बे नाम्बाराव फैगोन। फैनानै बेयाव ब्लक लेटारजों वाइ टाइप खालामनानै रिप्लाइ हरनांगौ। सेन्ड जाबाय आंनि एसएमएसआ। बेनिफ्राय दसे उनाव कनफार्म जानायनि एसएमएस फैगोन। आंना अलरेडि कनफार्म एसएमएसआ फैखाबाय नांगौ। स' आंनि कलार टिउन सेट खालामनाया सेट जाबाय आरो बे कलार टिउनखौ सेट खालामनो थाखाय जेबो रां नाङा। स' नोंथांमोना भिडिअ'खौ नायनानै बुजिबाय जानांगौ आरो नोंथांमोना भिडिअ'खौ मोजां मोनदोंब्ला लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। गोजोन्थों।